हेल' लोगोफोर, फंसे खोथा बुंनि आंना जेब्ला इउटुब खुलिदोंमोन ना, जेब्ला इउटुब खुलिजेनदोंमोन ना, आं सानदोंमोन आंनि भिडिअ'सल' होगोन आरो आं होखायोबोमोन। नाथाय रिकुवेस्ट फैबाय थानायखाय आङो बिदिनो खन्थाइ होलांनाय जादों, खन्थाइनि भिडिअ'स होलांनाय जादों। बेनिफ्राय दायो आङो दिनैसिम खन्थाइ होबोगासिनो आरो आङो गेजेर गेजेर आंनि भिडिअ'सबो होयो। आंनि गोरोन्थिया मायाव दं? भिडिअ'खौ थाब बानायनो हाया, बे आंनि गोरोन्थि ना? आङो दसे सम नेथ' होनो ना? बे आंनि गोरोन्थि? आं बानायखायो, आं रावनिबो खन्थाइखौ बासिया, रावनिबो खन्थाइखौ आङो गाज्रि बुंफेरा, जेबो बुंफेरा। आङो जाय जेरै हरोना आं बेबायदिनो बानायो। दा खोथाया जाहैबाय मा, आंनो दायो गोबां मानसिफोरा खन्थाइ बानायनो हरो। बिनिफ्राय आङो बिथांमोनखौ बुङोदि एसे नेथ'नांगोन। बेबो आंहा दाय जायो बिदि बुंब्लाबो, आरो भिडिअ'सखौ थाब होनो हायाब्लाबो आंखौ खायसे खायसे बिदिनो गाज्रि मोनो, बखियो। अब्ला आं मा खालामनो? बिदि नङा जे आं बानाया, आं बानायो। आं जेसेबां हायो बानायनो नाजायो, खस्थ' खालामनानैबाबो बानायो आङो, आरो आंनिफ्राय जेसे हायो आं मोजां खालामनो नाजायो। नोंथांमोनाबो गाज्रि दामोनथों बा दुखु दामोनथों साननानै आंबो बानायो नङा, बानायो। थेवबो आङो बानायबाबो मा जायोदि आंखौ खायसे खायसे मानसिफोरा गाज्रि मोननानै थायो। आं बानायनो हाथ'वा, बेबो आंहा दाय जायो। भिडिअ'खौ थाब हगारनो हाया, बेबो आंहा दाय जायो। अब्ला आं मा खालामनो? आंबोथ' मेसिन नङाना जे हाखु दाखु आं बानायजोबलांनो। अब्ला नोंथांमोनानो बुंदो आं मा खालामनाया मोजां जागोन?